उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि लाइमोननि खाखानि सावराय मेला दिनैनिफ्राय जागायनोसै। दिनै खालार 28 आरो 29 अक्ट'बर 2023 सनिबार आरो रबिबार साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै बे सावराय मेलखौ खुंनो थाखाय सिनाखना बियाब बाथौ गौथुमनि हिरिम्बा थानसालियावहाय थियारि जागासिनो दं। नै बिनिनो हाबाफारिफोरखौ दिनै गिबि साननि हाबाफारिखौ आं दिन्थिनो लादों। सिनाखना बियाब हिरिम्बा बाथौ थानसालियाव लाइमोननि सावराय मेल जानो थांगासिनो दं। आंगो दौरि गेदेमानखौमोन 37थि लाइमोन सावराय जथुमनि दिनै गिबि साननि फुंबिलिनिफ्राय जागायजेननो लानाय बेखेवनाय हाबाफारिफोरनि गेदेमा बेखेवगिरि नोंथांमोन आरो दाब दाब गामि आफादनिफ्राय सफैनो हानाय आफादगिरि नेहाथारि आरो दुलाराय लाइमोन जों फरायनायखौ आजावनानै दिनैनि बे बेखेवजेननाय हाबाफारिजों जोंनि 37थि गौथुमनि लाइमोनफोरनि जिथु जथुमा बियो देग्लाय जोंनि सिनाखना बाथौनि हिरिम्बा थानसालि लांगोनायाव जागोन आरो बे लेखायै सानैनि हाबाफारिजों बिथांमोनहा हाबाफारि लादों आरो बे लेखायै गुबुन गुबुन आनसलिक बाथौनिफ्राय बेयाव हान्दैखौ थुबुर जाफैबाय। जय भानुसेन गोसाईनि जय थांदै बादा बेखनायनि जय आफादगिरिनि जय आफादगिरि जिरायनोसै नामा? उदालगुरि जिल्ला लाइमोननि सावराय मेला दिनै 28, 29 साननैनि हाबाफारि लानानै सिनाखना हिरिम्बा बाथौ थानसालियावहाय जानो थांगासिनो दं। नै बिनिनो जागायनाय इनागुरेसन प्रग्रामफोरखौ आं दिन्थिगासिनो दं। बेयो जाबाय मिटिंसालि, बेवहायनो मिटिङा जागोन, बे सावराय मेला बेवहायनो जागोन। बेयो जाबाय थानसालिसिम गोथारै आफा बिथांमोना थांगासिनो दं दायो बायदि हाबाफारिखौ फोजोबनानै। जोबोद मोजाङै साजायदों। दिनै 29 अक्ट' आरो 29 अक्ट'बरावहाय लाइमोननि उदालगुरि जिल्लानि सावराय मेल दङ आरो बे सावराय मेलावहाय बायदि हाबाफारि लानानै साननैनि हाबाफारि गाजा गोमजा खुंनो लागासिनो दं। फैदो बिदिब्ला दिनैनि बे समायना हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नायनो थाखाय। बेयाव थैना थांनाय आबै आबौफोरखौ सिबिनाय जायो। बै गोथैसोफोरखौ बावनाय जायो बेवहाय। गोदोनि थैना थांनाय आइ आफा आबौ बिथांमोनखौ बेवहायनो सिबिनाय जायो।